गिबि रादाबाव दङ। दिनै मिरु एबसुनि मोनसे हानजाया नागालेण्ड कहिमानि जोबजायाव निकेतु इरालुजों सावरायलायदों। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे हानजाया नागालेण्ड कहिमानि जोबजायाव दावराव दावसिनि थासारिखौ सुस्रांनानै बड'लेण्डआव अरायथा गोजोन गायसंनाय आरो नागा गोजोन सावरायनायनि आथिखाल थासारिखौ लानानै चेयारमेन अफ रिकनसिलिएशन कमिशन फर पिस एन्ड एवार्डी अफ उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड निकेतु इरालु बिथांजों सावरायलायदों। बे गोनांथार सावरायलायनायाव 6 शेड्युल आसाम बिटिआरआव FRA 2006 आयेननि गेजेरजों ट्राइबेलफोरनो हा मोनहोनाय आरो माहारियारि थाखोआव फरेस्ट कनजारभेशननि सायावबो गुवारै सावरायलायनाय जायो। ससियेल मिडियायाव भाइराल खालामजानाय बर' सिख्लाया सहायनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबना लादों। गावनि फेसबुक पेजखौ फलोवार बारायनो थाखाय हमजानाय सेंग्रा सिख्लानि फट' भिडिअखौ हगारनाया सिख्लानि जिउखौ फोजोबदों एबा सिख्लाया सहायनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबना लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिख्लाया सासे सेंग्राजों बेरायनो थांनायाव माबा मोनसे जाहोननि थाखाय बिसोर सानैखौबो हमो। बे हमनायखौ सासे सुबुङा फट' भिडिअ खेबना ससियेल मिडियायाव हगारो। फट'आ ससियेल मिडियायाव गोबां गोसारनायनि उनाव सिख्लाया लाजि मोननानै सहायनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबना लादों। बे जाथाया बबे जिल्लायाव जादों एबा बबे जिल्लानि रोखायै मिथिनो मोननाय जाथ'वाखै। मैया गोदान दिल्लीयाव NDA जथाय हानजानि जथुम्माया जानानै थाङो। बे जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआबो NDA जथाय हानजायाव दंफानाय हिसाबै बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो NDA जथाय हानजानि जथुम्मायाव बाहागो लायो। बे हाबाफारियाव AGP दोलोनि आफादगिरि अतुल बरा बिथाङाबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि फैगौ 8 जुनाव नरेन्द्र मदिया फिन खेब एबा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि जागोननि सम्भावना दं। NDA जथाय हानजानि बादिनो इन्डिया जथाय हानजायाबो कंग्रेसनि आफादगिरि मालिक अर्जुन खारगेनि न'आव जथुम्मा खुङो। गुवाहाटीआव बिसिया फिसायनि गुबुन सिख्लाजों सोमोन्दो लाखिनायखौ गावनि बिमानो फननि गेजेरजों खोन्थाहरनायनि थाखाय फिसाया बिसिखौ गोदोना सेरथेना बुथारदों। बे जाथाया गुवाहाटी काला हिल्सनि आवाइसि एपार्टमेन्टआव जादों। सन्जय कानु मुंनि सासे हाबा जाखानाय सुबुङा गुबुन सिख्लाजों सोमोन्दो लाखिनायखौ बिसि सारिता कानुआ मिथिनानै गावनि बिमानो फननि गेजेरजों खोन्थाहरनाय समावनो फनखौ सिख'ना गोदोना सेरथेना बुथारो फिसाया। बुथारखांनानै फिसाय सन्जय कानुआ बिसिनि बिमा एबा गावनि बिखुनजोनो सारिताखौ बुथारबाय होनना फननि गेजेरजों मिथिहोयो। लोगो लोगो बिमाया फातासिल आमबारि पुलिसनो खौरां हरो। उनाव पुलिसा जाथायथिलियाव फैना सारितानि गोथै देहाखौ बोखाङो आरो बिमानि FIR थिसननायनि बिथायाव दायनिगिरि सन्जय कानुखौ खायो। आसामनि तिनसुकियायाव सासे आइजोनि गोथै देहा बोखांदों। दिनै फुंनि समाव तिनसुकिया जिल्लानि भकजानाव आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों। जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों। बे गोथै देहा बोखांनो मोननाय जाथाया ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय लाबोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला जायगानि सासे सुबुङा दिनै फुंनि समाव फुख्रिनि साखाथियाव ना हमनो थांनायाव गोथै देहाखौ नुसनो। उनाव जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरनायनि उनाव भकजान पुलिस आरो गुइजान पुलिसा जाथायथिलियाव फैनानै गोथै देहाखौ बोखाङो आरो पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो आरो बे जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनायखौ जागायो। हेल' लोगोफोर, दायो आं दंफैयो दाबसे जायगायाव। बेनो जाहैबाय गवालपारा जिल्ला दुधनयनि नियापुलि गामियाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ बियो मा बुस्थु। बियो जाहैबाय भेनिला बिन्स। बियो जों गामि खाथियावनो गार' गामि आरोना, बर' गामि नङा। स' आं बे भेनिला आबाद मावनायखौ मिथिनानै एबा खोनानानै नियापुलि गामिनि निखिलसन ममिन मुंनि गंसे न'खराव आङो बेरायफैदोंमोन। बेयावनो आं बे भिडिअखौ लानाय जादों। बिथांनि न'खराव थांनानै आं गोबां बाथ्रा मिथिनो मोन्दों बे भेनिला आबादनि बागै। बिथाङा आंनो फोरमायनाय बादिब्ला बिथाङा भेनिला आबाद मावनानै न'खर सालायनायाव एसेब्लाबो हेल्प जादों। लोगोसे बिथाङा आंनो बे भेनिला आबादखौ माबोरै खालामो माबोरै खालामा बेफोर गासिखौबो फारि फारियै फोरमायना होदों। बेनो जाबाय भेनिलानि फिथाइ। भेनिलानि फिथाइनि रेटआ एसे आलादा आलादा जायो। गोरान फोराननाया एसे दामा बारा आरो गोथाङा एसे खम जायो। बे भेनिलानि आबादखौ गुबुन हादर जेरै मादागास्कार, चाइना, इन्ड'नेसिया, पापुवा निउ गिनि आरो मेक्सिक' बायदि हादराव बांसिन नुनो मोनो। जोंनि इन्डियायाव जोबोर खम नुनो मोनो। नोंथांमोना गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे भेनिलाखौ मा मा बानायो एबा भेनिलानिफ्राय
मा मा बानायनो हायो? भेनिलाखौ जानाय बुस्थु जेरै आइसक्रिम, केक बायदि बानायनो हायो। लोगोसे थाव, पारफिउम बानायो आरो माखासे मुलिबो बानायो होनना गुगोलाव नुनो मोनो। बिगोमा निकिलसन ममिना आंनो फोरमायनाय बादिब्ला बे भेनिला आबादखौ बारा जोथोन लायाब्लाबो जायो। बे भेनिला आबादखौ फाथै बायदि गायनो हायो, गय बिफां एबा गुबुन बिफाङाव गायनो हायो। बिथाङा बे आबादखौ खालामनाया 3 बोसोर जाबाय। बिथाङा बे बोसोरावसो गिबि खेब फाननो हादों बे भेनिलानि फिथाइखौ। गिबि खेब फाननायाव बिथाङा गासै 10 केजि फिथाइखौ फाननो हादों होनना आंनो बुंदों। बेनो जाहैबाय भेनिलानि फुलि। बिथांनि नखराव आं भेनिलानि फुलिखौ मोननै रोखोमाव नुनो मोनबोदों। मोननै रोखोम माने मोनसेया एसे गेदेर आरो मोनसेया एसे फिसा। मोननैनिबो रेटआ एसे आलादा आलादा, माने प्राइसआ एसे आलादा आलादा। बेनो जाहैबाय एसे गेदेर एबा गोजौ बिफाङा। बेयो जाहैबाय फिसा, बेनि रेटआ एसे खम। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे भेनिला आबादखौ खालामनो गोसोब्ला बे होखानाय मबाइल नाम्बाराव कल खालामनानै फुलिखौ लायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना माबोरै गायो माबोरै गाया बेफोर गासिखौबो सोंनानै डिटेल्सआव मिथिनो मोनगोन।